गिबियावनो आंनि गासै लोगो नोंथांमोननिसिम जय हिन्द। मान्थलि 9000 दरमा, जानाय लोंनाय थानाय गासैबो फ्रि, न'नि गोजानाव। 9000 दरमाजों न'खर सालायनो हागोन ना बिमा बिफा, गावनि हिनजाव गथ' गथाय? आंखौ मोजां मोनग्रा फंबाय बिनानावमोन, दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों आङो फंबाय आरो बिनानावमोननि जिबननि बागै, समनि बागै इसे बाथ्रा बुंनो थांगासिनो दङ। भिडिअखौ जोबजासिम खोनासं आरो कमेन्ट बक्सआव कमेन्ट हरनो दाबाव। जों जेब्ला उन्दै सम फरायफुबाय थानाय, जोंखौ बिमा बिफाया जेरैखि जाया हाजिरा खामला मावनानैब्लाबो जोंखौ जाहोबाय थायो, फरायनो होबाय थायो। बे समाव जोंनि जिबना जेबो प्रब्लेम जायो। बे समाव जोङो जोंनि समखौ, टाइमखौ जों जेबो मिथिया। जों माबायदि फरायनांगौ, जों माबायदि गोरों जानांगौ, जों मा खामानि मावनांगौ, जोंनियाव बे समाव जेबो साननाय फैया। बिमा बिफाया थाखा फैसा हरदों, जों कलेजाव फरायनो फैदों, आंनि फरायनाया बेसेबां मोजां दा आं बेखौ मिथिगौ, बिमा बिफाया मोनथियाब्लाबो। फार्स्ट सेमिस्टाराव बेक दङना गैया, सेकेन्ड सेमिस्टाराव बेक दंना गैया, थार्ड सेमिस्टाराव बेक दंना गैया, बेखौ आं मोनथिगौ। नाथाय जोङो बिमा बिफाया जाहोबाय दं नालाय, जोङो जोंनि समखौ ओरैबायदि बरबाद खालामो। बेनिफ्राय थाङै थाङै मा जायो, जोङो जेबो बुजि मोना नालाय जों हाबाबो जायो। जायोना जाया? उन्दै समावनो जायोना? हाबा जानायनि उनाव आरो हाबा जायाब्लाबो ओरैबायदि मोनसे सम फैयो, ओरैबायदि मोनसे गावनियाव साननाय फैयो थाङै थाङै, आं जिबनाव मा मावगोन, आङो मा खालामनानै फैसा खामायगोन। उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोना बे बाथ्राखौ बुजि मोनथ'नाय नङा। आंनि बाथ्राखौ लायोब्ला दानिफ्रायनो, नाथाय नोङो मोजां मानसिबो जानो हागौ। बे बाथ्राखौ मोजाङै खोनासङोब्ला बुजि मोनथ'नाय नङा। बिमा बिफाया जाहोबाय दं, जाहोबाय दं। आंखौबो जोंखौबो जाहोबाय थादोंमोन, जेबो प्रब्लेम गैयामोन। लाइफआ बिन्दास बेरायदोंमोन, फरायदोंमोन। फरायनाया बेसेबां मोजां बेखौ बुंनो हाला। टाइमखौ ओरैनो हगार हरदोंमोन। बेनिफ्राय मोनसे समाव खामानि नांगौ जाहैयो मानसिनो। खामानिखौ मोननायखायसो, मोनामोनब्ला लाइफआ मा जागौमोन। दा आं बुंदों 9000आव खामानि मावनो गोनां जादों। 9000ल' नङा, 9000नि सिङावबो मावग्रा मानसि दङ। नों 9000आव मावदों, आं 8000आव मावगोन, बिब्दि बुंग्राबो मानसि दङ। बे मानो जादों? जोङो बिमा बिफा जाहोनायाव जोङो जेबो बुजि मोनासै। फरायनो होनायाव, खामानि मावनो होनायाव जोङो बिमा बिफानि बाथ्राखौ खोनासङासै। बेनिफ्राय थाङै थाङै जोंनि लाइफखौ ओरैबायदि धाक्का होदों, नों माबा मोनसे माव, खामानि माव, थाखा फैसा नांगौ। हाबा जानोसै, संसार जानोसै, हाबा जाबाय। हाबा जानायनि उनाव नों गथ' गथायखौ माबायदि फेदेरगोन, सानफ्रोमबो खरस नांगौ। 9000 दरमायाव ना नोंसो जानो, नोंनि हिनजावनोसो होनो, ना नोंनि गथ'नोसो होनो। दा मा जाहैखो, जोङो सेंग्रा समाव जेबो बुजि मोनासै। जाय खामानिखौ जोङो सेंग्रा समाव, बिमा बिफा थोननाय समाव, फरायनो होनाय समाव जों जेबो बुजि मोनाखैमोन आरो बे खामानिखौ जों मावनोनो गोसो जायामोन। बै समाव जोङो ना फरायनायावबो मोजांथार, ना जों खामानि मावनो गोसो जायो। जों बेरायनाय, बायदिसिना टाइम वेस्ट खालामनाय, बैफोरबायदियाव जोङो बुजि मोननायाव जों नांथाबना थायोमोन। बेनिफ्राय थाङै थाङै लास्टआव मा जादों, एन्डआव जाय खामानिखौ जों मुगैयोमोन, जाय खामानिखौ जों मावनो गोसो जायामोन, बे खामानिखौनो 9000आव मा जादों, मानसिफोरा मावनो गोनां जाहैबाय। अब्ला फंबायमोन, सोरबा गिदिरा, नोंनि बिदाया, बिफाया, बिमाया नोंखौ माबा मोनसे बोसोन होदोंब्ला बे बाथ्राखौ मोजां खोनासं। बे ओरैनो बुङाखै, बेयो मोनखांबाय आरो बे नुबाय। बेयो गावनि लोगोफोरखौ बा गोबां मानसिखौ नुबाय आरो मोनखांबाय। मोनखांनायनि थाखायसो सोरबा गिदिरा उन्दै उन्दै फंबाय बा बिनानावखौ गावनि न'खराव, गावनि न'खरनि गथ'फोरखौ बुजायगोन। लाइफआ मा जागोन, मोजां फराय, खामानि माव, टाइम वेस्ट खालामनाङा। नङा नङा फंबायमोन? जों नाथाय टाइमखौ ओरैनो हगार हरनानै मा जाहैयो, जिबनाव ओरैबायदि धाक्का होजायो, जोङो जाय खामानिखौ मावनाङा बेखौबो जों मावनांगौ जाहैयो। दिनै गोबां गथ'फोरा मा जादों, बिफाया जोबोर मोजां,
आं एग्जाम्पल होनानै बुंनो हायो बिफाया जोबोर मोजां बेनि बिफाया जोंखौ मोनसे समाव स्केल बायस'लायनाय बुयोमोन दिनै बियो गावनि गथ'खौसो मोजां खालामनो हायाखै बेयो गावनि गथ'खौ मोजां खालामनो नाजादोंब्लाबो बेनि फिसाया गावनि बिफानि बोसोनखौ लानो हायाखै दिनै आं गोसोखाङो जोंखौ मोनसे समाव स्केलजों ओरैनो बुवाखैमोन बे सारा थिगानो सैथो जोंनि मोजांनि थाखाय बे सारा जोंखौ स्केलजों बुना बायस'लायदोंमोन नाथाय बेनि फिसायासो दिनै बिफानि बोसोनखौ लानो रोङासै होननानै आङो दुखु मोनलायो बेनिफ्राय आं गोबां एग्जाम्पल होनानै बुंनो हायो थांनाय समफोराव आङो इउटुब बानायै समावनो आङो फिल्डआव थाङोमोन ग्राउन्डआव थाङोमोन गथ'फोरजों फुटबल गेलेनो थाङोमोन आं गथ'फोरखौ बुङोमोन फंबायमोन फाय नोंसोर साख्रिमोन नोंसोर फिजिकेलखौ मोजां लाखि जब ओंखारगोन सानसे समाव साख्रि मोनगोन नोंसोरो हा फौजियावबाबो पुलिसावबाबो नोंसोर साख्रि मोनगोन फिजिकेलखौ लाखि होननानै आं गोबां गथ'फोरखौ बुङोमोन इउटुबनि गेजेरजों नङा बेनिफ्राय आं दिनैनि दिनाव दुखु मोनो माखासे गथ'फोरा गावबा गाव बिजनेसाव थांबाय बिब्दिनो 15,000 20,000 10,000 गावबा गाव खामानियाव थांबाय बेनि गेजेरावनो साथाम साब्रैसो गथ'फोरा खालि बावैसो आसाम पुलिस कामान्ड' 2,500 3,000 जन जेब्ला मोनलांबाय दिनैसो खस्थ' खालामबाय अब्ला आंनि मेगन सिगाङावनो दङ जाय समाव खस्थ' खालामनांगौमोन फंबायमोन बै समाव सोरनिबा बुंनायखौबो खोनासङाखैमोन लायाखैमोन फारसेथिं खोनासंदो फारसेथिं हगार हरदोंमोन दिनै बै गथ'आनो आंनि मेगन सिगाङाव दाखालै बावै 2,500-3,000 जन आसाम पुलिस कामान्ड' लाखांनायनि उनावसो दिनैसो सान्दुं गोसायाव थै-थां खारदों अब्ला फंबायमोन नोंनि साननाय नोंनि मावनो गोनां नोंनि खामानिया लेट जाबायना जागोन ना जायाखै फंबायमोन दाखालै बावैनि 2,500-3,000 आसाम पुलिस कामान्ड' लानायाव नोंबोथ' सासे आसाम पुलिस कामान्ड' जानो हागौमोन नाथाय मानो जानो हायासै फंबायमोन मानो रिजोना मा नोङो सानाखैमोन नोंनि लाइफखौ नोङो बुजिनानै मोनाखैमोन नों सानाखैमोन दिनै नोंनि लोगोफोरा जेब्ला आसाम पुलिस कामान्ड' मोनबाय अब्लासो नोंनि गोसोआव नांबाय उमुगा साख्रि मोनबाय आंबो खारनोसै नाथाय बे साख्रि मोननायनि सिगां नोंसो मोननांगौमोन नों दिनैसो खारबाय नों लेट जाबायना आं गोबां फंबायमोनखौ बुजायदोंमोन नाथाय जाय मोननांगौमोन बेसो बेक जालांबाय जाय गथ'आ सिरि सिरि खोनासंनानै थादों बे गथ'आ एडभान्स लाबाय अब्ला नाय दिनैनि हालोदा मा जाखो थांनायनि हालोदा मामोन दिनैनिया मा जाखो आरो गाबोननिया मा जागोन फंबायमोन बेनिखायनो टाइम समजों लोगोसे खारफाथारनांगोन नङाब्ला जों गोरिबा नों आं गोरिबा आं बुंदों 9,000 नङा 8,000आवबो मावनो फैग्रा मानसि दङ 1,000 खमावबो मावनानै थाबावगोन मोनजाबानो जाबाय थानो मोनबानो जाबाय खामानि मावनो नोङो 8,000 9,000 जो नोंनि न'खर नोंनि फेमिलिखौ माबायदि नायगोन आरो नों गावखौ माबायदि नायगोन बेसेबां फैसा खामायनो हागोन नोङो ना नों न' गंसे मोजां धांका लुनो हागोन ना नों मायबा मोनसे बायनो हागोन बेथ' मान्थलि जोबलांगोन नोंनि जिबना ओरैनोल' थांबाय थागोन बेनिखायनो फंबायमोन बेफोर जाथाया हकिकताव जानाय सैथो जाथाय बेफोरो आं जाय फंबायमोनखौ बुजायोमोन बे फंबायमोना दिनैसो थै-थां सान्दुंआव खारदों नाथाय बे फंबायमोना दिनैनि दिनाव साख्रि मोननानै 4 बोसोर 5 बोसोर जालांबायमोन फंबायमोन टाइमखौ वेस्ट खालामनाङा मोनसे समाव मावनाङि खामानिखौबो मावनांगोन बिमा बिफानि बाथ्राखौ खोनासं आरो सोरबा गिदिरनि मोजां बुंनाय बाथ्राखौ खोनासं टाइमखौ ओरैनो हगारना टाइमजों लोगोसे खारफा नङाब्ला लाइफआव फैनो गोनां समाव गोबां खस्थ' मोनगोन गोरिब न'खरनि गथ'फोरा अब्ला लोगोफोर दिनै भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै जय हिन्द